खुलुमबाय लोगोफोर आंनि संगानाय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरलायबाय आरोखि ओमफ्राय दिनै आं थांनो नागिरदों स्कुलाव जों गामिनि स्कुलाव माबा जादों आरो एमइ स्कुलाव मा होनोमोनलाय मास्टार रिटायार्ड जानायनि प्रग्राम ओमफ्राय पिअ पास मेट्रिक पास जानाय बिसोरनोबो मान बावगोन आरो दिनै ओमफ्राय बे मास्टारखौबो दिनै रायजोनिफ्राय जेनेबा बिदाय होगोन आरो एफा गोबाव जों गामियावनो मावनानै रिटायार्ड जालांबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थ'दो बिदिब्ला जाबाय भिडिअखौ नायलांबाय थादो आंनि भिडिअ दिनै मा देखायनो हायो एकदम ओमफ्राय जानाय लोंनाय एसे जागोन आरो रायजोनिफ्रायनो जानाय लोंनाय खरस बानदों ओमफ्राय बेयाव जाहोगोन पनिर लायदों ओमफ्राय पनिर जोगोनार सयाबिन मटर लाब्रा दालि ओंख्रि बिदि आरो जों गामिया रबिबाराव बांसिन मिरामिस बेखायनो मिरामिस जाहोनोसै होननानै बुंदों रायजोफ्रा ओमफ्राय रायजोफोरनिफ्राय जाहोगोन आरो बिदिब्ला जाबाय जों एकदम ससमा गाननाया रेडि जालायबाय आं ससमा गानथ'वाखै ओमफ्राय दा दिनै बारा सान्दुंबो गैयाना ओंखायनो आं ससमाखौ गानथ'वाखै ओमफ्राय सान्दुं थाबाथ' गानाबा थानो हाया एकदम जै सान्दुं थानायाव गाना एकदम खर'आ एकदम थिखिनियाव दावखोखायो गाइखेर एसे लानानै थांफानोसै ओरैनो दा सोर साहा लोङो गाइखेरा दिनै बुरजा ओंखारदों नालाय ओंखायनो गाइखेर एसे लानानै थांफानोसै आरो आं गाइखेरखौबो थाव गोथां बथल सोनायावनो सोनोसै आं थाव गोथां सोनो बथलावबो सोनोसै सरनांगोन सोराबा जानाय सराखैनो स्कुलावबा सानि दंना गैया स्कुलफ्राव थालाय लाङाना सानिफ्रा जेनेबा साहा लोंबाय थानायबो जाया बोरै थानो गाइखेर सोनानै लांसै आं बेसे जायो नायग्रोनोसै सेरसेनि बारा जाबा सेरसे लांसै ओमफ्राय सेरसे जाबाथाय फवासे गालांसै आरो न'आवबो नांगौना गथ'फ्रा हरलेक्सजों लोङो आरो आं एसे साहा लोङो बिफायाथ' बारा साहा लोंनायनि हुदा गैया ओमफ्राय आंसो लोङो आरो बा मेदामनो रिटायार्ड जानायनि नामाव आर'नाइ गांसे लाबोफादों आं दाख्लै बागरगाव बाजारनिफ्राय ओमफ्राय बेखौ फिसाजोखौ हैनो होनसै आरो आं फिसाजोआ हैथोंसै लिटारसे सोनानै लाबाय आरो आं जोंबो लोंसै दा बिदि फास्रा लानो रोङाखै आर'नाइखौबो लांखानांसिगोन आरो ओरैनो खुन्दुङा दाख्लैनि माबा सोंखोन्दानि आग्लायदों आरो बे खुन्दुं गय खावगासिनो नै गय खावग्राफ्रा बैथिं लाब्रा एवगासिनो आरो हाबा खेराइ संखावग्रा बिथाङा एकदम हाबा खेराइ संखावग्रा हाबायावनो जा खेरायावनो जा दे होदो सेनेने होदो मोखाङावल' बेरदेदो लाब्रानि ने बियो लाब्रानि खोनाबाय दिनै ओंखाम मोनजागोन होननायखाय बिसिनिफ्राय खारबोदों दे बेयाव फैनाय लाबोबाय आंजों एरथावनाय फैनाय जायोलै नोंसिना बालि जानो आं मिथिं नुबा फैयाबो जानो फैखागोन उन्दुनायानो जालायथाराखै मोनायावनो मालासो सोरांगोन उन्दुनायानो जालायथाराखैनो माला सोरांगोन पनिर दरसेखौ जानो पनिरखौ नांलाया बै लाब्राखौ मोनजाबानो जायो गोथाव जायोना बिदिनो लाब्रा जायो रायजोनि ओंखामा एसेबाबो खारलायो आरोखि ओमफ्राय साइडनिया मा अर सुवाबा अरा जोङो नामा नै जोगोनार लाब्रा दालि फेम्फा गारदों सिखारदोब्रा नै दालि फेम्फा गारदों आङो नै सोलोंहांदों नैबे आबौमोनजों गारफेरनो मोनफेराखैमोन आरो दिनै फार्स्ट टाइम बिदिनो सोलोंलांसै आरो जोंबो संग्रागादावनि बियाय माबायाव होनांगोन ना पनिराव एसे होनांगोन जाबाय एसे होबावखानोसैलै मोनखासिगोन ना माबा नांगौहाय गरम मस्लाखौ एसे होनो मोननांगौ आयु मेम्बारा ओमफ्राय मा बिखा हालाला अबाव लोंनानै गब्ल'नानै मा जाना फैखो सोरजों माथो कलाराव हमनानै बोब्रुंजाखो ना माखो लोगो हमहैदोंमोन आं लोगोखौ मोनहैयासै आयु हालाहाय माबाया मोनहांबाय नै रेडि गोथाव संबाय नै बे बिथाङा ओरै हागासिनो नानि मोनहा लेबु बुरैलायथारबाय नानिया
माया खानाया खानाया दासो गोरलै गोरलै फैदों नुवाखै गं दंलायो बेसे मोजां नै बाब्रि दंलायो फाग्लि आंना हाथाया माबासो हाथाया खरैसो नाहरदो नानि ओरै एसे लेबु हादों नै रायजोफोरा बायद'खौ बिदाय होगोन ना मा संगासिनो आबौमोन दालिनि सिङाव दालिनि संबाय आरो ओमफ्राय माबाखौ एवथ'वाखैनो पनिर एवबावनांगौ नै पनिरा ओमफ्राय मोनसे खावनानै जानोसै आरो आं खोन्थाना दे फैहांबाय नै आलासिफ्रा गामिनि आलासिफ्रा फैहांबाय आरो मान बावनो लाबोबाय आरो बायद'नो नै लाइब्रेरिनिफ्राय साथाबो होगोन खोमा लाइब्रेरिनिफ्राय आरो बेयाव पास जाग्रा सेंग्राफ्रा नै खोमादोंसो आङो ओरैनोबाथ' खेबजाखाया इसोरो पिउ पास जाग्राफ्रा एसे सानैया आरो सानैबो फार्स्ट डिभिजन फारसेनाबो एखेयानो खोमा ने आलासि बायद'आबो फैबाय नै आलासिनि बडिगार्डफोर आरो बिसोरो थैथोंसैलै बायद'खौ रुनाय सोमबाय आरो जागायहांबाय मिटिङा मालासो सावबाय सान्सखौनो मोना अमा नायदोंमोन आङो सान्सखौनो मोना होनबाय स्कुलनि मास्टार लोगो आरो बिहा होनदो आं थांसै आलासि थालियानो आं हालाहाय ओहैलायबावसोबाय मानो बिदिनो फरायसाफोर दंबावो नामा फरायसाफोर नोंनि जोबथा बोरमानि बोराय प्रेसिडेन्टनि बोराय प्रेसिडेन्टनिखौ लायाबा आयो थांखोनो गाव दानायसोनो बेना इंलिश
इंलिश टिचारलायबावो इंलिश टिचारनो गोदोनि क्लाबनि बाथाबारि जांगिला क्लाबनि ओंखामल'सै मोननो ओमफ्राय बायद'आ माबाखांबानो लेक्सार होखांबानो मोनजासिगोन आरो ओमफ्राय आं बेयाव थाबाय थायासै एसे ओरै फैबाय नङाबा नै बे आबौमोनहा दुखु मोनो मावाबाबो जिरायनानै थाफैफानांगौ नङाबा मावाखै होननानै दा मोनजायाबा जारला जागोन आरो मोनखांजोब्बाय आरो पनिर दंबावो खोमा ने मोननो पनिरखौ बेयाव सङाखै नालाय बाहेरायाव सङाखै एसे मोजां मैथा बाथोन जि गोथावसिन जामाइजों आंखौ मबाइलाव बारा मोजां नुवा होनदों ओमफ्राय मोगथाव साबसिन नुयो नामा लान्थ'थ' नुयो र' एसे ओरै बाब्रिसिन जाहैसै ओरै बब खाथि थाव होनाबा बोरै थागोन आं लानो हाया आरो खानायखौबो आं आगारनानै थानो हाया बिदि खाथुमनानै थायाबानो आं सहायनो हाया मबाइलाव हिलान दुनदुन नुयोनो मोगथाव साबसिन नुयोनो ओंखाम जानो जिरायबाय हिथियाबो ओंखाम जानो नागिरदों नों ओंखाम जागोन जाबायला ओंखाम जानो जिरायबाय नों दावराव बेखौ राननो नागिरदों आं बेखौ पनिरखौ गोथाव जाबायला जानाया गोथावथार दिनै ओंखाम जाबाय नै गथ'फोरनो होनायाव बिमाफ्राबो सोरबा सोरबा जाखाबाय रिजिया गोथाव जादों जायाखै जादों आब'मोनहाबो ओंखाम जाबाय होनदो गोथाव जादों जायाखै बिजनिनि आब' गोथाव जादों बाथाबारिनि संग्रा पार्टिफ्रा होनदोब्रा जादों ओरैबो आलासि आरो खुन्थाइबारिनि आलासि खुन्थाइबारिमोन ने खुन्थाइबारिनि आलासि बियो बाथाबारिनि मोनबाबो खुन्थाइबारिनि जाबायना नै बे बायद'आनो रिटायार्ड जाबाय आरो एकदम जोंनि स्कुलाव गालांबाय ने ओंखाम जादों दे जादो मा होनदों रायलायबाय सेंग्राफ्रा ओंखाम जाबाय नै गोसो होथारदों जानाया गोथाव जादों जायाखै ओंखाम ओंख्रिफ्रा खोन्थादो बुंनाया जास्लाबलायहराबा ओमफ्राय जाजोब्बाय स्लिम जाजोब्बाय बिसोरो लाजिदोंब्रा जानो लाजिदों बिसोरो मोजां लाजिनाङाब्रा जानो संख्रि सेरनाया सिनिसो थांखो ना माखो गोथाव जायाखै गोगोम गोलोमदों फाखा गैयाना बेयाव लाजिदोंनो बिथांमोनहा देखायदोंब्रा लाजियो आं होनदों बिथाङा ओंखाम मोनजायाखै नों मोनजायाखै मानो दाख्लै बिनिनो हाबानि अमा लायदोंमोन आरो जों फानबारियाव एबार बोराय पार्टिया ओरै जासिगोन आरो ओंखामखौ खथ' मोजां इन्टारेस्टनो ओइथिं हिनजावफोरबो दंदेरलायो खालिथ' बिसिना थोरसिया थारमाने मोनजाथ'वाखै आरो बिसोरो सफा सियार बदों माबायाव जोथोबाव मोनबोनाय सफा सियारा जोथोबाव मोनबोनाया दा सारा ओंखाम जादों नै गोथाव जादों जायाखै सार गोथाव जादों जायाखै ओंखामा गोथाव जादों ओमफ्राय ओंखामखौनो आद्रासो जालायो आरो थावहांदोंमोन ओमफ्राय मा नांबावगौमोन नांनायाथ' नांबावगौमोन लाब्रायाव गोथावा जादों मा ओंख्रि खोन्थादो दे जोगोनार ओमफ्राय आलु ओमफ्राय मैसान्थु भाजि ओमफ्राय मा होनो सादु बेदर ओमफ्राय गैला ओमफ्राय माथो दं गाइखेर बेदरसो संख्रि बानलु दं गाइखेर बेदर
गैला ओमफ्राय गैला ने मैसोनिसो ना एसे दं आङो नों गल' गथ' रायलायबायना मा सारालाय गल' गथ' रायलायखो होननानै हबाव गब्ल'खो होनलाबायबा थांसै नै बिथांमोनहानो अखा लोगो मोनलांजानो बिथांनो फैसा गिफ्ट हरदां माबाबा गारि नालाय बिबाय बेरायनानै जाबाय नांनाय जानांबाय नै रायजोफोर अननानै हरबाय संग्राय गादाव अननानै हरबाय बियो आं मागिदोंमोन गथ'फोरनो मेथाइ जाथों होननानै हरदों हाबावनो दोनना बाय बाय थांसैबो थांफिनसै आंनियाव होमबालाय नै जों फैसाखौ मोनबाय रायजोफोर गथ'फोरनो मेथाइ जानो हरदों थांनांगौ नोंस्रा ना फैसा मागिफैदोंमोन आं 500 हरबाय